गुफुर गाना मेकआपजोंसो दाजानाय ना गैला बुहुमावनो गोसोम सिख्लाफोरालाय बेखौ नायब्ला बेबो गुफुर बैखौ नायब्ला बैबो फावदुर आयुलै आयु हाबाब दानि जुगनि सिख्लाफोर न'आव थाबा दाखुरि फिसा गोनां दाउ जोख्लि बहाबा थांब्ला सुन्दुरि नुगुलायनाय मेकआप रानि सोर फाग्ला खिन्थायोब्ला दाउखाया दाउबो जायो होनना पाउडार गुन्दै फुनब्लानो खि गुफुर जायो होनना देलायबाबो जारुमोन एसे लिमिटाव देलायब्रा हनै जोंना सेंग्राफोरा एसे कनफिउस जायोना फाग्ला फाग्ला गावसा एफा बुरजा दाखा खादाफा क्लाब क्लाब जोंख्लाबलायना दाफबलायना लाथानसै नै दाना गाजुला सिंगल सेंग्राफ्रा दाब्लसखान जेबोखौनो बामोन होनना बारथिनसै खम आसा थाबाय बिदिनो सोरबा सेंग्राफ्रा हाखु दाखु साफा नुना सैमा अरलाय होग्राफ्रा बिनिखायनो नागिरखाया जोंफोरबायदि सेंग्रा नोंसोरबायदि डुप्लिकेट महर लाबाय बायग्रा खबरदारलाय सेंग्राफोर बियो मेकआप जुगसो गोसो जाब्ला बायदि महर लानो हायो सिख्लाफोरनि पावार बुंला बे मेकआप ड्रेसानो गामिखौबो खालामजोब्बाय नोंसोर टाउन सहरसो गानो गुबुनावबो थोला न'आव थाब्लाबो मा ड्रेस बेफोरलाय खान्दा खुन्दा खारा फिरा ना गैया फैसायानो फुल बडि ड्रेस बायनो गाना नङा गानब्रा सम लाना गामियावनो समायथारा बेफोरबायदि ड्रेसा अब्ला नोंसोर लाजि रोङै बायदि मानो गानोब्रा खम मोजां समायसारगौ जोंनि बर' गामिफ्रा नोंसोरबायदि लाइमोन सिख्ला गानना थाब्ला दख'ना माबा जाम्बि माथा फाग्लि फिफा खर'फोरा दख'नाखौ बावगारनानै गुबुन ड्रेस गानग्रा जाथों आखाइ आथिं दाग्लाब टेटु थुना गावनि एथ' समायना महर गाज्रि खालामग्रा आसलथे बेफोरबायदि नायथावजायै टेटु थुना लासिंलाय नोंसोर माब्रै हाबा जागोनब्रा जानो हागौ बुजायखायो बिमा बिफा नोंसोरखौ अख्रायैनो मावखाथारो थेवबो नोंसोर खामानिखौ मोनगोन र' सानसे सम फैगासिनो नोंनि जुलि जागोन जेब्ला बिहामजो सोरबा बायदि न'खरनि रायजाबायगोन रायखसि नों सालि कलंकिनि हाब्बाय जोंना न'खराव नों फैना सुनि गोसोखांगोन अब्लासो फारसेनिफ्राय फारि लाखौ हायै दुखु लाना गाबनांगोन नों हारसिं सिरि सानगोन जुदि सिख्ला समाव आङो सोलोंखानाय मोनब्ला जानो हागौ बाहायजानाय नङा मोनदों आङो बिब्दि बेनिखायनो जाम्बिफोरलाय सोलोंनानै लाखा मावनो दांनो गोरोंखाबा गोसोम गुफुर बासिया थानायफोरजों महर नोंसोर लोब्बा लाना लाब गैया आसि बोराय लाना हुखुब्लाबो नोंसोर गुफुर जाया आरो गुफुर सिख्लाफ्राबो लेबेल जाना लाब गैया जेराव नोंसोर संनाय खावनाय जेबो उदाय रोङा बोला बेनिखायनो लिमिटफोरखौ बारा क्रस खालामनाङा गद्रेज सिङाव साजायना दोननो नोंखौ रावबो हाबा लाया बिमा बिफा थानायावनो बेनिखायनो सोलोंखा मालायनि बिहामजो जानायाबो जाम्बिफोरलाय गोरलै नङा बुंब्लाबोथ' मोजां नोंसोर गाज्रिखौसो नुखागोन बहाथो थांगोन दानि जुगनि सिख्लाफ्रालाय माइ गायनो आख' फाख' सिथिं मालाय माइ गायनायफ्रावसो बुंखाय बाखाय देखायनो सेलफिल'सो लानो थाङो खुलुमबाय जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक खालाम आरो शेयार खालामना होदो आरो मोनसे खोथा ब्रमोन जोंनि भिडिअखौ जाय रिआपल'ड खालामो अननानै रिआपल'ड दा खालामसै जुदि जों खस्थ' खालामनानै खस्थ'नि फिथाइखौनो थाइसेबो मोनजायाबा बोरै जानो गोबां नुबोबाय जोङो सिगांनिफ्रायनो जोंनि भिडिअखौ रिआपल'ड होनाय नाथाय जों बुङासोमोन दा बुंनांगौ जाना फैबाय गाज्रि मोना ब्रमोन जों नोंसोरखौ अर्डार होआखै रिकुवेस्टसो खालामदों गुरैयै बुङो ब्रमोन प्लिज रिआपल'ड खालामनांला दे गोजोननाय थाबाय।